खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव गोदान भिडिअ'आव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव गेसजों बिखा सानाय आरो हार्ट एटेकनि बिखा सानायनि गेजेराव फारागथिखौ माबोरै मिथिनो बेनि बागै भिडिअ' लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। फैदो दानिया भिडिअ'खौ जागायदिनि। गेसजों बिखा सानाय आरो हार्ट एटेकनि गेजेराव माबोरै फाराग दिन्थिनो? डक्टरा बुङो रोजा रोजा सुबुंफोरा मोनसे गिदिर गोरोन्थि खालामो। मानसिफ्रा गोबां समावनो बिखा सानायखौ नेवसियो। बेखौ सानो दि बेयो मोनसे फिसा गेसजों जानाय। नाथाय नोंथाङा मिथिगौना माब्लाबा माब्लाबा बे सानाया हार्ट एटेक जानायनि इसाराबो जानो हागौ। फै जों नैबे भिडिअ'नि गेजेरजों मिथिनानै लानि बिखा सानाया गेसनि थाखाय जादों ना हार्ट एटेक जानायनि इसारा होदों। बिखा सानाय मोननाया मोनसे सरासनस्रा जेंना, नाथाय गोबां खेब बे जेंनाया मोनसे गोब्राब अबस्थानि इसारा होनो हागौ। गोरलै सोदोबजों बुंनो थाङोब्ला गेसनि जाहोनाव बिखा सानाय जायो, जाय दसे समनि उनाव गाव हारसिंनो मोजां जायो। नाथाय बेनि ओंथिया बे नङा दि जेंनाया अरायबो एसेल' एबा एखे जागोन। हार्ट एटेक जानायनि सिगांबो बिखा सानाय जानो हागौ। बेनिफ्राय सोंलु सिखाङो दि बिखा सानाया गेसनि थाखाय जादों ना हार्ट एटेक जानायनि इसारा? फै जों सावस्रि रोंग'साफोरनिफ्राय बे सोंनायनि फिननायखौ दिहुननि। रोंग'साफोरा मा बुङो? बे बाथ्राखौ लानानै प्रिभेन्सन एक्सपार्ट आरो डक्टर हर्षदीपआ गावनि इउटिउब चेनेलाव मोनसे भिडिअ' शेयार खालामदों। बे भिडिअ'आव डक्टरा फोरमायदों दि जोंनि हादराव सानफ्रोमबो रोजा रोजा सुबुंफोरा बिखा सानायखौ नेवसियो, बेखौ गेसनि थाखायल' जायो साननानै। जायनि थाखाय थासारिया जिउनि थाखाय खैफोद गोनां जायो। नाथाय मोजां खौरांआ बेनो दि माखासे गाहाय बिन्दुफोरखौ नोजोर होनानै नोंथाङा गोरलैयैनो हार्ट एटेक जानायनि जाहोनाव जानाय बिखा सानाय आरो गेसनि जाहोनाव जानाय बिखा सानायनि गेजेराव फाराग खालामनो हायो। दानिया फैदो गेसनि बिखा सानायखौ माबोरै सिनायनो बेनि बागै सावरायदिनि। डक्टर हर्षदीपनि बादिब्ला गेसनि जाहोनाव जानाय सानाया मोनसे गोब्राबै सुनाय बायदि मोनो। बे सानाया बेबादि मोनो दि सोरबा उदै आरो बिखायाव गोफार बिजि सोनानै होदों। बेजों लोगोसे बिखायाव सानाय जानो हागौ आरो उदैयाव ब्लटिं एबा आलौनाय जानायनि जेंनाबो जानो हागौ। बे सानाया गोबां समावनो बिखानि आगदा बाहागोनिफ्राय जागायो आरो आगसिथिं गोसारो। जुनिया बाथ्राया बेनो दि बेबादि सानायखौ गोबां समावनो गोरोब्ला खम जायो, जायनि थाखाय सासे सुबुङा गोजोन मोनो। दानिया फैदो हार्ट एटेकनि इसारा होनाय बिखा सानायखौ माबोरै मिथिनो बेनि बागै सावरायदिनि। हार्ट एटेक सानायनि सोमोन्दै सावरायनाय समाव डक्टर हर्षदीपआ फोरमायो दि सासे सुबुङा मोनदांनो हानाय गिबि लैखोनआ जादों बिखायाव गिलिर जानाय। बेनि उनाव मानसिया बांद्राय हासुनाय, हां लानायाव गोब्राब जानाय, खर' गिदिंनाय आरो गोबानो ओंखारनाय बायदि मोनदांनो हागौ। हार्ट एटेक जानाय समाव सानाया आगसि बिखायाव जागायनो हागौ आरो आगसि आखाइ, गोदोना आरो हाखुवासिम गोसारनो हागौ। बे सानाया हरखाबनो जायो आरो उनाव गोख्रों जानो हागौ। देहा फाहामगिरिफोरनि बादिब्ला माखासे फिसा फिसा बाथ्राफोरखौ नोजोर होनानै गेसजों बिखा सानाय आरो हार्ट एटेक सानायनि गेजेराव फाराग दिन्थिनो हायो। नाथाय मोन्नैबो थासारियाव जुदि नोंथाङा बिखा सानाय मोनो अब्ला बेखौ गोरलैयै लानो नाङा आरो थासारिखौ नायनानै थाबैनो डक्टरजों जगाजग खालाम। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।